बे समावहाय जोंजों लोगोसे नुजाथिफैनो हानाय आलासिफोर जोंनि गेजेराव सफैबाय। बे समावहाय आङो जोंनि हांख्रायनाय आलासि हांख्रायनानै लाबोनाय गाहाय आलासि बिथां बिटिआरनि सिएम श्रीजुत प्रमद बर' सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानानै बेखौ बरायगोन। बे समावहाय सारखौ गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनि बे समाव आं खावलायगोन जोंनि बड'लेण्ड सिएम कापनि चेयारमेन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि चेयारमेन बिथां श्री दावबायसा बर' इएम बिटिआर बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दो लाखिनानै बे खामसि गसंना थानो हाला आं जिरायनोसै। बे समावहाय आङो सिनायथि होनो आखायाव लाबावदों नीलुर सरगियारि डक्टर नीलुर सरगियारि सार इएम बिटिआर बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लादों। आरो लोगोसे सन्जय सरगियारि सार बिथाङाबो जोंनि लोगोसेयाव बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायगोन। एमसिएलए खुंग्रा सार दं सेन्ट्रेल एसपि बिथांखौबो जों गांसे कार्गो एडवाइजर बे समावहाय आं खावलायगोन मानगोनां जोंनि चिफ गेस्ट बिथां श्रीजुत प्रमद बर' सारखौहाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। আজি ওদালগুৰি ষ্টেডিয়ামত আমাৰ চিএম কাপৰ ডিষ্ট্ৰিক্ট পৰ্যায়ৰ আৰম্ভ হ'ব। ফাইনেল খেল অলপ পিছতে আৰম্ভ হ'ব। কাৰ্যসূচীত উপস্থিত আমাৰ স্পৰ্টছ বিভাগৰ দাওবাই চাবৰ ডাঙৰীয়া, আমাৰ পিএম ডক্টৰ নীলুৰ চৰগিয়াৰী ডাঙৰীয়া, এমচিএলএ জয় চৰগিয়াৰী ডাঙৰীয়া, আজি এই আমাৰ কাৰ্যসূচীত উপস্থিত হোৱা গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ আমাৰ জ্যেষ্ঠ চন্দ্ৰ ৰাভা ডাঙৰীয়া, ইয়াত উপস্থিত আমাৰ তামোলপুৰৰ প্ৰাক্তন বিধায়ক সন্দীপ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু উপস্থিত আমাৰ